रायजो राजाफ्रा सोलायनाय लुबैदों दा बिनिखायनो COVID-19 समावबो मबाइल ससियेल मिडिया बिनि गेजेरजों अर्गानाइज जागासिनो दङ आरो रायजो राजाफ्रा जेरैखि जाया एबार UPPL दोलोखौनो सरकाराव लाबोनो थाखाय खामानि मावबाय थादों दा बिनिखायनो जि थासारियानो थाया मानो इलेक्शना दिनै जा मास मोनसे उनाव जा मास मोननै उनाव जा UPPL खौ जेरैखि जाया सरकाराव लाबोनो थाखाय रायजो राजाफ्रा नारा नाथा नाजादों बे बर' रायजोनिल' खोथा नङा गासैबो BTR ओनसोलाव थानाय बर' असमिया माइनरिटि गासैबो रायजो राजाफ्रानो खौसे जादों आदिबासि राभा सरनिया आरो एबार सोलायनाया सिउर जाफैबाय दा ओंखायनो COVID-19 सिटुएसनाव आं बेखौल' खावलायो रायजो राजाफ्रा सांग्रां जाना थानांगौ गावनि आखाइखौ सुनांगौ आरो जेसेबां हायो माने डिस्टेन्स मेनटेन खालामनानै सोलिनांगौ आं बेखौ खावलायो रन्जन ग्रुपनिल' नङा गोबां आफादनिफ्राय UPPL आव हाबफैदों आरो बिथांमोनाबो सोलायनाय लुबैदों जौगानाय लुबैदों आरो दिनै मोनसे गोजोन थासारि फैबाय सोरबाफोर थगायसुला मानसिफोरजों थानानै माने थगायसुला मानसिफोरजों थानानै बिथांमोना राजखान्थि खालामनो नागिराखै दा बेनिखायनो बिथांमोनाबो नंगुबै ओंथियाव जौगानायखौ लाबोनो नागिरदों दा बेनिखायनो दिनै UPPL दोलोआव बिथांमोना जगदान जानो फैदों जों बिथांमोनखौ वेलकाम खालामदों जोंनि थांखिया जाहैबाय बिदा फंबाय बयबो ज' जानानै जोंनि हारिखौ जौगाहोनांगौ आद्रा थानाय जोंनि जेंनाफोरखौ सुफुंनांगौ BTR गोरोबथाखौ मोगथाङाव महर होनांगौ बे गासैबो हाबाफारिफोरखौ मावफुंनो थाखाय जोङो खौसेयै दावगालांगोन आरो जायफ्रा दिनै UPPL दोलोआव गुबुन गुबुन हान्जानिफ्राय बाहागो लाफैदों बिथांमोनखौ जों वेलकाम खालामदों ना बेनो BPFआ गावसोरसो आन्दायदों माने BTR गोरोबथाया जोबोद मोजां मोनसे गोरोबथा दा बेखौ नुनानै बिसोरो गावसोरनो नारभास जादों गावसोरनो नारभास जानानै उल्थां फाल्थां खोथाफोरखौ बुंदों ओंखायनो फारसेथिं बुङो बिसोरो BTR गोरोबथायाव जेबो गैया आरो सिं सिं BTR गोरोबथा खालामग्रा मानसिफोरखौ लानानैनो खामानि मावनो नागिरो आरो BTR गोरोबथाखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव बबेयावबा जायगा बाहागो लानो हायो नामा बेखौबो बिथांमोना नाजायो बे गासैखौबो दिनै नुगासिनो दङ जोङो बाख्नायनांगोन गासैबो जाथि जनगोष्ठीया दिनै UPPLनि जानानै खौसे जाबाय आरो सोबख'नाय गादबनायनिफ्राय रैखाथि होनो थाखाय जोंनि माहारिनि गेजेराव जोंनि हारि माहारिनि गेजेराव खौसेथि लाबोनो थाखाय सान्थि लाबोनो थाखाय दिनै बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों नुनाय गासैबो गुबुन गुबुन हान्जा गुबुन गुबुन पलिटिकेल पार्टि जेरै NDBR, NDBD, NDBS आरो कंग्रेस BJP लोगोसे BPF गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरनिफ्राय दिनै 400निख्रुइबो बांसिन जोंनि UPPL हान्जायाव जइन जादों बेनो सिनायथि दिनै दुलाराय जोंनि BTC हालामाव सोलायनो बयबो नागिरदों आरो बिनि गेजेरजोंनो जोङो सान्थि UPPL हान्जाया मोनसे गुफुं सरकार दानो थांगासिनो दङ दिनैथ' 70% जायाखै खिन्थु बेयो 70% जानो थांगासिनो दङ खिन्थु बेयो बिगिनिं आं नोंथांमोननि सिगाङाव बे रायजो राजानि सिगाङाव गसंनानै बे बाथ्राखौ बुंदों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौ फोरमायदों जों बावैसोनो 70%निख्रुइबो बांसिन NDBRनि सोद्रोमाफोरा मावथि सोद्रोमाफोरा आगुनि बिथांमोना जइन थांगासिनो दङ नाथाय बेवहाय जाय मानसिफ्रा दिनै रांजों गोजोमनानै थानाय दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोरा BPFआवनो थागोन बेबो रोखा बिथांमोना राहा गैयै जाबाय आथिंनि हाया गिसिखानायनि जाहोनाव दिन्दां जानानै राहा गैयै जानायनि जाहोनाव बिथांमोना रायजोखौ गुबुन गुबुन लामाजों थगायनो लागासिनो दङ PMGAYनि न'आ जिअ'टेक खालामनाया 2017-18 मायथाइनि बियो दिनै जिअ'टेक खालामनायखौ आधार कार्डजों लिंकेज खालामनो गभर्नमेन्ट अफ इन्डियाया अर्डार होदों दानिया बेखौनो BPFआ हाग्रामानि न' होननानै जाम्बा जाम्बिफोरखौ लिंहरनानै मा खालामदों न' होगोन होननानै बुंदों नोंथांनिया फार्स्ट लिस्टआव दं सेकेन्ड लिस्टआव दं नोंथाङा BPFनो भट होयोबा नोंथांनो न'खौ लुना होसिगोन होनना थगायदों खिन्थु दिनैनि दिनाव रायजोफ्रा जाम्बा जाम्बिब्लाबो गासैबो गियानि जोब 20 जौथायाव सोरबा पलिटिकेल पार्टिया सोरबा मानसिया थगायनो नागिरदोंबाबो रायजोफ्रा थगायजालिया 10,000निफ्राय 12,000 भटआव खाम्फाया जेनगोन बे बाराव दिनै एक्सपेल्टि हिसाबै आं फंनैसो बुंनो नागिरदों एक्सपेल्टियाव जोंनियाव गरिब गुन्द्रा लोगोफ्रा बिराद सैसोनानै दङ आरो एक्सपेल्टि हिसाबै दिनैसिम BTC सुक्ति खालामनायनिफ्राय जोंनि नेताफ्रा रावबो नायाखै आरो दिनै गरिब गुन्द्राखौ 17 बोसोरनि राज खालामनानै BTC दैदेनगिरि नेताफ्रा दिनैसिम गरिब गुन्द्राखौ बोखांनो गोसो गैया बा आरो जोंनि एक्सपेल्टि दाउसा मौरिया मानसि जुबुरि पार्टियाव थानाय एक्सपेल्टि लोगोफोरखौ दिनै दुखु खस्थ' सोरबा जौ लोंनानै थैबाय सोरबा दिनै अमा गोदाना फाननानै जानानै दङ
दिनै सोरबा दाउ फाननानै जानानै दङ बेफोरखौ आङो दुखु मोननाय फैनानै दिनै XBLTनिफ्राय आङो UPPL हान्जायाव जगदान होफैदों आरो UPPLखौ जों देरहासार खालामनानै बा UPPLआ दिनै BTRखौ मोजाङै मोजां सालायलांगोन बा जोंनि गरिब गुन्द्राखौ नायलांगोन होननानै आंहा मिजिं थिनाय दं आरो बेनिखायनो आङो UPPL हान्जायाव दिनै जगदान होनानै जयै मोहोमै जोंनि बे 14 चिरां दुवासाव 10 दुवासाव जोङो देरहासार खालामनो जोङो रनजित सारखौ आंनि XBLT लोगोफ्रा अनेकजन दङ बिसोरो गासिबो फैगोन दासिमाव आंनि लिस्टआव हरनाय दं 10 जन चिरां जिल्लानिफ्राय दा बेखौ आङो उनाव खबर होनो हागोन মই আজি UPPL জয়েন কৰা ৰিজনটো হ'ল মানে আমি চেঞ্জটো বিচাৰোঁ আমাৰ যি BTCত BPF চৰকাৰ চলি আছিলে 17 বছৰলৈকে ইয়াত আমি মানে একো কিবা পৰিৱৰ্তন দেখা নাই মাত্ৰ কি হৈছে ইকুৱেলিটি নাই হাগ্ৰামা চৰকাৰে কৈ থাকে মানে সব ইকুৱেলি সব জাতি জনগোষ্ঠী সব একেলগে আমি ডেভেলপ হ'ব লাগে কিন্তু আমি দেখা পাওঁ মাত্ৰ নেপোটিজম চলি আছে আমাৰ BTC আগৰ যি চৰকাৰ চলি আছিল মাত্ৰ নিজৰ মানে ক'ব গ'লে মানে ইহঁতে পাব্লিক ছাৰ্ভেণ্ট নহয় চৰকাৰ বুলি পাব্লিক ছাৰ্ভেণ্ট নহয় ইহঁতে সেলফ চেণ্টাৰ্ড বিজনেছমেন আমি ক'ব পাৰোঁ ইহঁতক এই BSUৰ প্ৰেচিডেণ্ট আছিলোঁ বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটি ইউনিটৰ फुकन बसुमतारी गामियाव मेन नाम हिसाबै आङो फुकन बसुमतारी होननानै मिथिगौ आरो संगठनाव आङो बिफिननाय होननानै मिथियो सिगां समावहाय NDBआवहाय अफिसार इनचार्ज आव दंमोन ओमफ्राय आं बोसोरसे केम्प कामान्डार हिसाबै उदालगुरियावहाय आं दैदेनबोनाय जादों मानोना जोंनो परिबर्तन गोनांथार दानि परिस्थितियाव लायोब्ला माने जोंनो गुस्लायनाय नांगौ BPF सरकारखौ जों कन्टिनिउ जोङो माने सरकाराव थाहोबाय थानो हानाय नङा माने जोंनो गोदान सोलायनाय नांगौ परिबर्तन खालामनांगौ बिनि थाखायनो माने जोङो UPPL राजखान्थि हान्जाखौ मोजां मोननानै मोजां खामानिनि थाखाय आवगायलांगोन होननानै आसा खालामनानै जोङो बेवहाय UPPLआव हाबफैनाय जाहैबाय UPPLआवहाय बे सैथो बाथ्राया सैथो सासे सानैहाय माखासे जोंनि रन्जन ग्रुपनि केडारफोरा सानैसो लिडारफोरा बिथांमोना BPFआव हाबदों बे बाथ्राया सैथो खिन्थु बिथांमोना बुजिनो मोनाखै माने मिसलिडिं खालामजादों माने BPF सरकारनि माखासे नीति आदर्शनि गेजेरजोंहाय बिथांमोना एसे आनलेट खालामजादों बिथांमोना नुबाबो नुयैफोरबादि खालामजादों माने एकदम जायखौहाय सैथो बाथ्राखौ मिथिबाबो मिथियै मोनसे बुंनो थाङोब्ला मेगनाव मोनसे BPF सरकारजोंहाय मेगनाव मोनसे लेन्स सोनानै होजादों जाय लेन्सनि थाखाय बिथांमोना सैथो बाथ्राखौबो दंब्लाबो नुवाखै सानावबो खोमसि होनायफोरबादि बिथांमोना बेबादि थाखाय थाबोदों खिन्थु बिथांमोना सासे सानैया थाबोदोंब्लाबो नाथाय दासिमबो UPPLआव दङ बिथांमोना जायनाखि बिथांमोना सानैसो लिडारनि अनगायै गोबां मानसिफ्रानो गोबां जोंनि केडारफोरानो गोसोजों दङ खिन्थु माखासे बेबादिनो सुजुग सुबिदा मोनैयावहाय बिथांमोना BPFआव UPPLआवहाय हाबफैनो सुबिदा मोनैयाव बिथांमोना आवगायबोनो हास्लाबाखै दाबो लासै लासैनो जुरिलांगोन फैबावगोन जोङो बे UPPL इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेशन बे पलिटिकेल पार्टियाव जे रन्जन दैमारि ग्रुपनिफ्राय गोबाङानो खावसेनि गोबाङानो जों बेवहाय जयेन जादों आरो जाबावगोन जायफोरानोखि दिनैहाय सोरबाया फिजिकेलि उसुबिदा सोरबा लोमजाना दं बिथांमोना दिनै जयेनाव नुजाथिनो फैनो हायाखै उनाव बिथांमोना आरो फैबावगोन आरो गोबाङानो फैगोन लिडाराबो दङ जों अनलि सानैसो मानसिया जायफोरानोखि बिथांमोना सारा बुंनाय बायदि दहायनो बिथांमोना नुनानैबो नुयै बायदि बिथांमोना माने लब जानानै किसुमान खायफा थफ्लाखौ लब जानानै बिथांमोना BPFनि जानानै बिथांमोना खोथा बुंगासिनो दं जायनि जाहोनाव बिथांमोनखौ दिनै रायजोफोरा होखारहरदों रेसपेक्ट होनानै खुनु मोनाखै बिथांमोना BPFआ NDBखौहाय माबायदिहाय थगायबोदों नासयबोदों फोजोबबोदों बै समावहाय आफादा बै NDB समावहाय आफादा मोनसेल'मोन खुनु RBSG गैयामोन अब्ला बेवहाय बै समावहाय जेब्ला फार्स्ट 2008नि बाथ्रा बियो 30 एप्रिल बेवहाय फार्स्ट मेम'रेन्डामखौ होदोंमोन अब्ला बेवहाय NDBआ सिंगल NDB अनलि बेवहाय
रन्जन दैमारि सारा बिथाङा डिआर नाब्ला सारा बे आफादगिरि आरो जेनेरेल सेक्रेटारिया बि सोमखोर गोबिन्द बसुमतारी जायखौ जों मिथिगौ बिथांमोना बै समावनो गोसोखां बिलाइखौ होदोंमोन भारत सरकारनो जे द नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड बेबायदिहाय टु द प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया साउथ ब्लक निउ दिल्ली साबजेक्टआ जाहैबाय प्रप'ज एजेन्डा टु रिसल्भ द बर'लेण्ड इन्डिया कनफ्लिक्ट बेबायदिहाय आरो दा बेवहाय बै समावनो आफादा मोनसेल'मोन बे समावहाय जेब्लानाखि गोसोखां बिलाइखौ होबाय भारत सरकारनो होखांनायनि उनावहाय जा हाग्रामा महिलारि आरो बिथां चन्द्रन ब्रह्म बिथांमोना जे ओरैबायदि खैसारि खालामदों जे बिथांमोना मेम'रेन्डामखौ होबाय जायनि जाहोनाव बिसोरो जोंनि बे गादिखौहाय बिथांमोना जुदि रायलायनानै सावरायनाया जाफुङोब्ला बिथांमोना जोंनि गादिखौ सेगोन बे सिस्टेमावहाय आफादगिरिखौ जोंनि डिआर नाब्ला सारखौहाय जों खोनानो मोन्दों मेगनजों नुवाखै जे बिथांमोना जे आदा नों गैयाबा रावबो गैया नांग्रा नोंथाङानो था बांलादेशआवनो बेसेबां नांगौ फैसाखौ हरो जों हरगोन बेबायदिहाय लाइजाम हरै बिथांखौहाय सारखौहाय जे बोखावनाय लामायाव लागै बिथांमोनानो खालामदों बेनि उनावहाय जेब्लानाखि 30 अक्ट'बर सिरियाल बमा बेरहोबाय बे बिथांनि इनडाइरेक्टलि बिथांनि मिसलिडिंआवनो बे हाग्रामा महिलारिनि बिथोनावनो बेयो मिसलिडिं जादों आफादा गावसोर लांदों आरो जायनि जाहोनाव बेनि उनावहाय गावजों गाव थैलायनाय मानाय बायदिसिना गोबांबो बेबायदिहाय जाबाय सरकारनि आखायाबो गोबां जोंनि सोद्रोमाफोरा जिउ बावलांबाय बिनि उनावहाय 2010नि बाथ्रा बियो अब्ला बिनि सिगां आफादगिरिया बे हमजानायनि उनावहाय मोनसे अनजलि दैमारि जिथु नोंथांमोना मिथिगौ जे आफादगिरि सारनि बिनानाव अनजलि दैमारि बिथांनि दैदेननायावहाय 18 नभेम्बर 2010 नेशनेल कनफारेन्स माने बर' नेशनेल कनफारेन्स बेखौ गायसननाय जायो बिएनसिखौ बिएनसिआवबो बे गायसननायावहाय माखासे थांखि बिथांखिफोर लानाय जादोंमोन बे थांखि बिथांखिफोरखौहाय आङो गासैखौबो आं बुंजोबनो हानाय नङा समनि उसुबिदा दा बेवहाय माबायदिहाय जे थगायदों जोंखौहाय एनडिबिखौहाय बिथांमोनाहाय बेवहाय ओरैबायदिहाय मोनसे थांखि लादोंमोन जे थांखि लानाय जायोदि बे 5 नाम्बारनि बै समनि बिएनसिनि बर' नेशनेल कनफारेन्स दानायाव बिथांमोना बे बरमायाव दादोंमोन 18 नभेम्बर खालाराव 2010आव बेवहाय 5 नाम्बार आर्टिकेलाव लानाय जादोंमोन जे एनडिएबिनि चेयारमेन रन्जन दैमारिखौ सोरखारजों सावरायनायाव जिरायनो खावलायनाय जाथों आरो सोरखारखौबो रन्जन दैमारिजों सावरायनायनि लामाखौ बेखेवनानै होनो थाखाय खावलायनाय जाथों बेफोरो गासैबो बेयो पलिटिकेल फेक्सआवसो पलिटिकेल मोनसे पलिसियावसो बिथांमोना लांदों हाग्रामा महिलारि जायनि जाहोनावहाय बिएनसिखौ दानानैहाय उनावहाय अनजलि दैमारि बिथाङानो ओंखारफिननो गोनां जादों जायनि जाहोनावहाय जोंनि सारखौहाय दिहुननो हायाखिसै बै समावहाय बेबायदिहाय उनावहाय जिथुनाखि बे समावहाय आफादा अब्लानाहाय 6 पेराव गैयामोन बिनि उनावहाय 2012 अब्ला आं बांलादेशआवनो दंमोन केम्प कामान्डार हिसाबै आं सिएसकेनि बेवहाय 2012आव 21 नभेम्बरावहाय एनडिएबि संबिजित होननाय आरो मोनसेबाव फेक्सना जोंनिफ्राय गावलांबावो 21 नभेम्बर 2012आव अब्ला आं बांलादेशआव दंमोन दा बेबायदियैनो बिथांमोनखौबो बे बिपिएफनि सरकारनिफ्रायनो माखासे कुर्निति लागायनानै सोखावनानै थेर बेथेर खालामो बिथांमोना बे लामाखौ लादों जायनि जाहोनाव उनावहाय सिजफायाराव फैनायनि उनावहाय जोंनि बर'लेण्ड आर्मिफोरासो जों गोहो बोलोजों पिस प्रसेसनि गेजेरजोंहाय डिआर नाब्ला सारखौहाय जों बख'नानैहाय जोङो माखासे सम बिथांखौहाय जों केम्पआवनो जों लाखिनो हादोंमोन उनावहाय बिथांखौहाय नोंथांमोनाथ' दा माबोरैहाय एनडिबिखौहाय फोजोबनाय लामायाव बिथांमोना लांगोन नोंथांमोना दिनै आं एसेबाबो मिथिबाय जायनि जाहोनावहाय दिनैहाय सुक्ति जानायनि सिगांबो पिस प्रसेसआव थानायावहाय बिथांमोना जोंनि एनडिबिनि इनक्लुडिं लिडारफोरखौहाय बिपिएफआवनो जइन खालामहोगासिनो दं बै समावहायथ' सुक्तियानो जायाखै मास मोनसेनि गेजेरावनो 30 जन मास मोनसेनि आरो उनावहाय आरो बिदिनो 50 जन बिदिहाय लाङै बिथांमोना बिपिएफआवनो लांखादोंमोन आरो दिनैनि एकर्डनि जानायनि उनावबो बिथांमोना जे टटेल बे मोनसे पिक्साराव फैबाय जे बिथांमोना गासैबो एनडिपिनि माबाखौ फोजोबनायनि कारबारखौ बिथाङानो पलिसिखौ बानायदों जायनि जाहोनाव दिनैहाय बिपिएफ जानानै जोंनि लिडारफ्रा किसुमान लिडारफोरा जों थांदों आरो जायफोरा साननो गोरों जों गासैबो दङ बिथांमोना अराय सम जोंनो थागोन इउपिपिएलआव बांसिन गोबाङानो सोद्रोमाफोर दङ बेखिनिखौ आं बुंनानै आं बिबुंथिखौ फोजोबनो